दिनै आं नुनायाव सासे बा सानैसो मानसिनि थाखायनो दिनै जोंनि अर्गानाइजेसना बदनामाव फैदों। आंथ' सनमान होनानै रायलायो बिथांमोनखौ। दा दिनै बे सिस्टेमजों जुदि जोंनि अर्गानाइजेसनखौ सालायनो नागिरदोंब्ला बिथांमोना खिन्थु बे गोजौआव मालाब्लाबो थांनाय नङा। आंखौथ' दुलेन ब्रह्म आरो थबिन ब्रह्मआ एम्फौ सुमुआव बायदि गिजेनदां। नोंनि प्रेजेन्सआव बोरै बुलायनो मोनो? नोंथाङा नोंथांनि मान सन्मानखौ एसे बुजियाखिसै नामा? क'क्राझार जिल्ला प्रेस क्लाबनिफ्राय जोङो थांनाय 12 तारिखआव एक्स भलन्टियार फर्सनि जि माने दुखुनांथाव मोनसे निउस नुदों, बिनि थाखायनो जों बेखौ रिप्लाइ होनो थाखाय ओंखारनाय जाबाय। दिनै आं बेखौनो बुंगोन, आंनि खुगानिफ्राय जों आरो बोफ्लेनाय बा गावफ्लेनाय बा गोदाव सोराव जानाय आं बे भाषाखौ बुंनाय नङा। बे दुर्भाग्य, दुखु नांदों। जों एसेबां खस्थ' खालामनानै बे बिथांमोनखौ लानानै जोङो न' थाङै थाङै बिथांमोनखौ ज' बुथुमनानै जों मोनसे माहारिनि आद्रा थालांनाय खामानिखौ मावनो होननानै बे बोराय अबस्थायाव ज' मोनसे प्लेटफर्म बानायनानै जोङो जोंनि इनकमप्लिट खामानिफोरखौ मावफुंलांनो होननानै मोनसे रायलायलायनायनि गेजेरजों जोङो जाथिनि खामानिखौ मावलांफिननोसै होननानै जों ज' जानानैसो बेफोरखौ साननानैसो जों एक्स भलन्टियार फर्सखौ दानाय जादोंमोन। आरो दिनैबो जोङो दङ थिगैनो। जों बे समावनो बुंखादों जे जों बैसोआ बोरायबाय, जोंनि थाखाय गासिबो जिनिसा सम्भब नङा। जोङो बर' माहारिनि जेसेबां दल संगठन दङ बिथांमोनजों ज' रायलायलायनानै जोङो आन्दलनखौ खालामलांगोन होननानैसो जों बुंदोंमोन। दा बेवहाय जों हारसिं हाला बेवहाय दुगा दुनानै जों जेबो मावनो नागिरखायाखै। दा गतिके दिनै माने जोङो माखासे जोंनि गेजेराव बेले बेजे जानायखौ नुनानै जों सिरि थादोंमोन। सिरि थानायनि उनावबो आरो जि भाषाफोरखौ रायलायदों बेफोर भाषाखौ खेबसे रायलायनानै फोजोबखांबायमोन। दा बेखौ गोदानै बिदि उग्लायफिननानै सोरखौबा बिदि बरनाम होलायनाया थिग जायाखै। दा लोगोफ्रा थिगैनो था, जों माने गेब्लेनायखौ लुबैया। जोंनि खुगानिफ्राय सब समाय ज' जानायखौसो जों खावलायगोन। आं दाबो आसा खालामो जयैनो मावलांफिननो हागोन आरो मोजां साननाय हनायजों जोङो संगठनखौ गोरा खालामलांफिननो हागोन होननानै आं आसा थिनानै। एलिगेसना माने जोंखौ संगठननि रुल मानियाखै होननानै बुंदों। बबेबा लटारिनि फैसा जाख्ल'दों मादों होनदों। दा बे सोमोन्दैयै आंथ' फैसा थाखाखौ दाङाखै। आं बे समाव वार्किं प्रेसिडेन्टमोन। दा गतिके थाखा फैसानि हेन्डलिंखौ जोंना सेन्ट्रेल केसियारानो खालामो। बिथाङा बे बेलायाव बे खोथाखौ बिथाङानो क्लियार होथोंसै। क'क्राझार प्रेस क्लाबनि याव जोङो थांनाय 12 तारिख फेब्रुवारिनि जेनोखि जोंनि एक्स भलन्टियार फर्सनि सोमोन्दै माखासे मानसिफोरखौ एलिगेसन लाबोनानै जे भाइरेल जादों बा ओंखारदों मिडियायाव, बेफोरनि सायाव आङो दिनै नैबे क'क्राझार प्रेस क्लाबाव माने क्लियारिफिकेसन बा जोंनि जे एक्स भलन्टियार फर्स बयनिबो बिथांमोननो मिथिहोनो बा रायजो राजानो मिथिहोनो जोंनि बे प्रेस मिडियानि दारै आरो बुंनाय जानोसै जे थांनाय 12 फेब्रुवारियाव जेनोखि भाइरेल जादों, जे जिनिसा मिडियायाव ओंखारदों, बे टटेलि नंखाया ओरैबायदि होननांगोन जे जोङो नैबे लटारिनि केसखौ लानानै दिनै जे जोंहा सेन्ट्रेल एक्स भलन्टियार फर्सनि आफादगिरि जे दलिन ब्रह्म, जोमब्लाव ब्रह्म हरफे, जे बिथाङा जे जोंनि साथामनि सायाव मोनसे एलिगेसन लाबोनानै बाथ्राखौ जे बुंदों जे बियो थांनाय माबायाव जे गेजेराव मिसआन्डारस्टेन्डिं जालायलायनानै बे सन्देह लालायलायनाय जिनिसखौ जोङो थांनाय नभेम्बर मासाव जोङो पानि टेंकियाव जों रायलायनानै बे जिनिसा क्लियार जानानै थांखांबायमोन। बेवहाय खुनु सन्देह गैलाया जे जिनिसा दिनैनिफ्राय बे इलेक्सनखौ लाबोनो नाङा, बे टटेलि माने दिनैनिफ्राय जोबनांगौ आरो बे जिनिसा क्लियारिफिकेसन जालायखाबाय। माने बेवहाय खुनु माबा इलेक्सन गैया। दा दिनैहाय नैबेखौसो जों नुनो नागिरदों जे बिथांमोननि जेनोखि दिनै संगठन एक्स भलन्टियार फर्स हिसाबै संगठन सालायनांगौ, संगठना मा मावनो नागिरदों बिनि उद्देश्यखौ गावसोरसो बाहेरायाव थांनानै बा बिनि उद्देश्यनिफ्राय संगठननि उद्देश्यनिफ्राय गावसोरसो बाहेरायाव थानानै खामानि मावगासिनो दं। बेखौ जों दिनै जों बुंनो हायो। खारना मानो होनना बुङोबा दिनै
गावनो जे बायल' बानायदों एक्ट भलान्टियार फर्सआसो मोनसे बायल' दं बे बायल'खौ लानानै खामानि बिसोर बिथांमोना मावाखै खारना मानो होनना बुङो नोंथांमोनहा जुदि जों साथामनि सायाव दिनै जायखौ टारगेट खालामनानै नोंथांमोना एक्सपेल होननानै घोषणा खालामदों डिक्लेयार होदों बे बिथांमोनखौ दाय मोनदोंबा बा नंमारगौबा एक्सप्लेनेसन कल खालामनानै मिटिं खालामोन रायलायोमोन मानो बुंनो हायाखै मानो रायलायनो हायाखै जोंलाय टिभिलावलाय मानो कल खालामनो हायाखै दा नंखायनो बे टटेलि मिनिंलेस बिसोरो गावसोरनो जाथिनि मावनांगौनि जे संगठना मा उद्देश्य लानानै गायसनामोन बे उद्देश्यआव बिसोर टटेलि गैया बिसोरनाव खालि लोंनाय जानाय फैसा खांनानै जानाय बे उद्देश्यनि बादै बिसोर जेबो गैया बे सानै साथाम मानसिफ्रा बे दिनै बे संगठनखौ बेबायदि दैदेनदों बे स्पस्ट दा आं बुंगोन ओंखायनो आं जोंनि एक्स भलान्टियार फर्स बिथांमोनखौ बयखौबो बे संगठनाव जायफोरनिखि थानाय मोनफ्रोमबो जिल्ला आरो दखरा बयनिबो जे जोंनि जायफोर वार्कारफोर दं आं दिनै खावलायनो लुबैदों नैबे प्रेस मिडियानि गेजेरजों जे जोङो नैबे संगठनखौ जोङो मोजाङै दैदेनलांनांगौ जोङो दिनै माखासे जे टटेलि माने नंखाय रावजों जे माखासे माने माबाफोरखौ मिसलिड खालामनानै जे संगठनखौ दैदेनलांनो नागिरदों बेबायदि मानसिफोरखौसो जोङो दिनै माबालांनांगोन खख'लांनांगौ आंनिबा आं दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों बिदि बुंबाय दिनै जुदि नैबे साथाम जायफोरनाखि एक्सपेल होननानै घोषणा खालामदों आफादगिरिया मा दाय बेखौ नोंथांनि कलिगफोरखौ लानानै नों रायलायमोन सेन्ट्रेल कमिटियाव नोंहा बेसेबां दंमोन डिस्ट्रिक्ट लेभेलनिखौ लानानै नों रायलाय थारमाने उद्देश्यआनो फिसा गैखाया संगठनखौ सालायलांनायनि बिसिनाव उद्देश्य गैया बेखौ नाम लानानै माबा मोनसे घटना खालामनानै जानायनि बादै बिसिनाव जेबो गैया उद्देश्यआ बे जायाव आङो दिनै खावलायगोन आरो आङो बेखिनि आरो नैबे मोनसे जिनिसा नैबावबो जादों आङो बेखौ गमामायै बुंनांगोन बा आं बुंनो नागिरदों दिनै जोंनि एक्स भलान्टियार फर्स बिथांमोननो जे जेनोखि बिसोरो बिथांमोनहा नैबे इलेक्सनखौ लाबोदों जानो हागौ जे जोङो बिसोरो दिल्ली प्रग्राम लादोंमोन बे थांनाय थारिखखौ बावबाय आङो बिसमुरियाव क'क्राझार जिल्ला 19 तारिख जे थांनाय माबानि जानुवारिनि 19 तारिखआव क'क्राझार जिल्ला एक्स भलान्टियार फर्सनि वार्ड टेकिं लादोंमोन बे वार्ड टेकिं सेरिमनियाव बिथांमोना मोनसे डिसिसन लादोंमोन जे जोङो फैगौ लास्ट सप्ता फेब्रुवारि दानाव जों दिल्लीयाव थांगोन खुनु थारिख थुरिख गैया थारिख थुरिख घोषणा खालामाखै बा थारिख थुरिख जेबो लायाखै बिथांमोनहा ओरैनो मौखिक भाबै रायजो राजानो बा आन्सलिक दखरा आफादाव बिथांमोना स्टिक बिलाइदों जे जोंनो दिल्ली प्रग्राम लादों लास्ट फेब्रुवारियाव जोङो बेहाय जोंनो कालेक्सन हरनांगौ दा बहाय जोंनिफ्राय बा जोङो बहाय थानाय मानसिफ्रा जों होनदोंमोन बिथांमोनखौ जों खावलायदोंमोन जों रिकुवेस्ट खालामदोंमोन जे फेब्रुवारि दानाव लास्ट फेब्रुवारि दानाव जों दिल्लीयाव थांनानै लाब गैया बहाय खारन जों बे समाव पारमिसनबो मोननाय नङा आरो बे समाव इलेक्सननि दोहौ फैनोसै बे समाव जों दिल्लीयाव थांनानै मा मोननो बे जिनिसखौबो जोंनिफ्राय जोङो बिथांमोनखौ बुंनाय जादोंमोन हयथ' बिथांमोना बे गेजेराव उद्देश्यआ मोजां नंखाया नालाय बे उद्देश्य मोजां नङैनि थाखाय बिथांमोना बेखौ दुखु मोननानै नैबे जोंखौ रिपिट जोबनानै थांखानाय माने माबाखौ रिपिट एलिगेसन लाबोनानै दिनै बिसोर प्रेस मिडियायाव बुंदों बेखौ जों नुनो मोनो आरोखि दा ओंखायनो आं खावलायदों बहाय खुनु कनफिउजन जानांगौ गैया बा खुनु नंथारै जिनिसखौ बिथांमोना बुंदों दा बेखौनो आङो जोंनि रायजो राजा आरो एक्स भलान्टियार फर्स बिथांमोननो आङो बयनोबो बा आंनि क्लियारिफिकेसन आंनिफ्राय आं मिथियो होननानै बा आंनि क्लियारिफिकेसनखौ होनानै आंनि बुंनांगौखौ आं बेहायनो फोजोबबाय क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय प्रेस क्लाबाव नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों थांनाय 12 तारिख फेब्रुवारि दानाव जे जोंखौ नंखाय एलिगेसन लाबोनानै जोंखौ भाइरेल खालामदोंमोन दा बेनि खेंफोरथिखौ नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों फोरमायनो मोननायनि थाखाय नोंथांमोनखौ आङो आंनि गोसो सिंनिफ्राय साबायखर जासिबाय दा
आंनि सायाव आङो सिगाङावहाय फार्स्ट स्टार्टिं फाउन्डार आं क'क्राझार जिल्ला एक्स भलन्टियार फर्सनि नेहाथारिमोन। आंनि मुङा रमेन बसुमतारी। दा बिथांमोनहा आंनि सायाव ओरैबायदि एलिगेसन लाबोदों, माने फैसा जादों, संगठननि बायल' मानियाखै, संगठननि बायल'नि बायह्रा खामानि मावदों होननानै। खिन्थु आं दिनै नुनो मोनदों संगठननि बायल'नि बायह्राखौ सोर मावदों? जोंब्लावआसो मावदों। खोनासं आदा जोंब्लाव, दुलेन ब्रह्म, नोंसो मावदों। माब्रै मावदों होनबा नोङो बावरागुरिनिफ्राय गसाइगाव थांनाय लामा गेजेराव पेट्रल पाम्प दङ। बे पेट्रल पाम्पआव नोंसोरो थाव सोनायाव 1000 थाखानि थाव सोनानै फैसा होआखै नोंसोरो। जेब्ला पेट्रल पाम्पनि मालिकफ्रा बा कर्मचारिफ्रा फैसा होआखै होननानै नोंसोरखौ बुंदोंमोन, अब्ला नोंसोरो पेट्रल पाम्पनि बे कर्मचारिखौ दोखो दोखो बुनानै गारबोदों। दिनै नोंथाङा जुदि बायल'खौ मानिदोंमोनब्ला, दुलेन ब्रह्म आदा, नोंथाङा बायल'खौ मानिदोंमोनबा नों सासे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि प्रेसिडेन्ट थासान्दियाव बेफोरबायदि घटना मारै जानो मोन्दों? दा बेनि उनाव दङ फैसा खांनाय। बिसोरो खुनु मोनसे सावरायनाय गैया, खुनु मोनसे मिटिंनि गेजेरजों माबा मोनसे डिसिसन लानाय गैया। बिथांमोनहा जारे थारे जेराव मोनो बेयावनो माने रां खांलाबायदों बिथांमोना। दा बेफोरखौ आङो नेहाथारि जानानै आं बिथांमोनखौ सोंखारि मोना नामा? बिथांमोनखौ आं साबधान होनो मोना नामा? दा बेफोरबायदि साबधान होनायनि थाखाय बिथांमोना आंनि सायाव मिसा मिसि भुवा एलिगेसन लाबोनानै आंखौ दिनै रायजो राजानि सिगाङाव माने लाजिथाव मोनसे एलिगेसन लाबोदों। दा फैसा जादों होनदों, थिगैनो आं जादोंमोन जानो हागौ। थबिन ब्रह्म बिथां आरो दुलेन ब्रह्म बिथां, नोंथांमोनहा आं 17 मास कन्टिनिउ सालायबोनायाव आङो केसियारनिफ्राय बा रां कुबेरनिफ्राय आं बेसे बुरजा फैसा लाबोदों? बिथांनि एक्सपेन्डिचार खातायाव आंनि नाम दं नामा? आंनो लाबो। आंनि सिगनेचार होनाय फैसा लाबोनाय दङब्ला बे बिलखौ आंनो लाबो। आङो नोंथांमोननो दिनैनो दानो हरगोन। आरो आंनि आखाइयाव बेसेबां रां दं आं बेखौबो थन्ने थन्ने खिथानो हायो दिनै नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों। 17 मास आं सालायबोनायाव आंनाव केसियारनिफ्राय आं फैसा लानाया 3270 थाखा। 3270 थाखा। बे फैसाखौ आं बबाव बाहायदों ना बाहायाखै बेयो आंनाव हिसाब दं। नोंथांमोननो आं बे फैसाखौ होगोन। आंनि बिबाना थांनाय 2023 मायथाइनि 26-27 अक्ट'आवनो आंनि बिबाना जोब्बाय। आंखौ बिबान जोबखांसेयावबो बिथांमोनहा बोरैहाय आरो माबोरै एक्सपेक्ट खालामनो हाखो? दा नोंथांमोनहा साननानै नायदो, जुदि आंनाव फैसा दङमोनब्ला आंखौ मिटिं खालामनानै लेंहरनानैबो नोंथांमोनहा बुंनो हायोमोन बेसेबां फैसा दं। आरो आंनो नोंथांमोनहा गांसे लाइजामनि गेजेरजोंबो मेसेज हरनो हायोमोन। मानो हरनो हायाखै? माने जिनिसा नंखाय एलिगेसन लाबोनानै होखारनाय साराबाव जेबो गैया। दिनैसिमाव 17 मास जाबाय आंनि माबायावहाय टाइमावहाय 17 मास जादों रानिं। बेनि बिथोराव बिथांमोनहा खुनु मोनसे हारिनि जाथिनि माबा मोनसे मिटिं खालामाखै दै रायजो राजाफोर। बिथांमोनहा बेनि थाखाय हारिनि जाथिनि संगठननि थाखाय मोनसेबो सिन्था खालामाखै। बिथांमोनहा मिटिं खालामदों, सिन्था खालामदों। माबोरै सिन्था खालामदों बिथांमोनहा? खालि गावजों गाव रायखोमालायनाय, गावजों गाव सोरखौबा दिखांनाय, सोरखौबा डिग्रेड खालामनाय, बेबायदिसो बिथांमोनहा मिटिं खालामबाय थादों। दिनैसिमाव बुंनो थाङोबा संगठननि खुनु मथैबो बा बिथांमोननि जे उद्देश्य, जोंनि जे उद्देश्य बड'लेण्ड,
बेनि सोमोन्दै बिथांमोना दिनैसिमाव खुनु सिन्था खालामाखै जायनि थाखाय बिथांमोना जेनुइन बुंग्रा मानसिखौ माने मेगन सायो खर' सायो आंखौथ' दुलेन ब्रह्म आरो थबिन ब्रह्मआ एम्फौ सुमाव बायदि गिजेनदां मानो गियो बिथांमोनहा जाहैबाय सोब समय इलेगेल खामानि मावो खोथा गैया बाथ्रा गैया फैसा खांनाय जखन तखन सोरखौबा बोख्लायनाय सोरखौबा दिखांनाय बेफोरबायदिखौ आङो माने सोंखारियो जानला मोनला बुलायलाबायनाय बे बैसोआव लाजिया नामा दुलेन ब्रह्म नोंथां थानाय समाव नोंनि प्रेजेन्सआव बोरै बुलायनो मोनो नोंथाङा नोंथांनि मान सन्मानखौ एसे बुजियाखिसै नामा बेसेबां बैसोनि मानसि जोङो दिनैसिमाव बेफोरबायदि बुंनायनि थाखायनो बेफोरबायदिखौ आं बादा होनायनि थाखायनो दुलेन ब्रह्म आरो थबिन ब्रह्मआ आंखौ माने नायनो हाया आंनि थाखाय बिथांमोना खर' सायो थबिन ब्रह्म बिथांखौथ' आं बुंबाय थादों दाबो बुंगोन नोंथाङा केसिआरनाव फै क'क्राझार डिस्ट्रिक्ट अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसननि केसिआरनाव फै बेनिफ्राय स्लिप लानानै फै नोंथां आं बेसिबां फैसा लायनो दं दा साथाम एक्सपार्ट खालामनाय जादों जेराव सासेया बलदेब मोसाहारि बिथाङा भाइस प्रेसिडेन्टआव दंमोन आरो आदा रिस्ट' ब्रह्म बिथाङा सेन्ट्रेलनि केसिआरमोन आं रमेन बसुमतारी आङो डिस्ट्रिक्ट सेक्रेटारिमोन दा आंनाथ' टार्मसा थांनाय 26-27 थारिखआव जोब्बाय दा दुलेन ब्रह्मआ जुदि बायल' खालामनो रोंदोंब्ला नोंथाङा जाथिनि मावनो फैदोंब्ला नोंथाङा बायल'खौ फल' खालाम आरो नैबे नोंथाङा जा भुल नोंथाङा जे भाइरेल खालामदों 12 थारिखआव बेखौ नोंथाङा प्रेस मिट होनानै दसे सिखार जानानै आजावनानै लाफिननांगौ नोंथाङा दिनै बुंनो गोसो गैयाब्लाबो फंनैसो बुंनो आं टाइम मिलायदों हिसाबै लोगोफोरजों कपारेसन खालामनानै दिनै बे प्रेस मिटआव फैनाय जादों दा बेवहाय आं बुंनो साननाया बिराद दुखुनांथाव खोथा जों एक्स भलान्टियारखौ उद्देश्य मोजां होननानै बा उद्देश्य दं होननानै दानाय जादोंमोन दिनै गिबिनिफ्रायनो आङो बुंनो हायो दे माने मोजां होननानै जों बायध'था जादोंमोन जोंखौ रावबो बायध'था खालायाखैमोन खुद जोंनो बायध'था जानानै जाथिनि अलखद एबा बर' जाथिनि माबाखौ परिबेसखौ नायनानै एसे जाथिखौ खौसेयाव लाबोनानै दिनै जाय जेखि संगठनाव थाया मानो थेवबाबो एकतायै क'र्डिनेसन दानायजों जोंनि बर' जाथिखौ आरो जेनेरेसनखौ जोङो गोजौआव लांनो हाबावगोन नामा खौसेयै बेबादि उद्देश्यजों दादोंमोन दा आङो गुदिनिफ्रायनो दंफायोब्लाबो आं उन्दै बिबानाव दङ खिन्थु आं बेक्तिगत रावजोंबो सुथ्रु दिनैसिम खालायजायाखै आरो हयथ' आंबो खालायनाय नङा दा बे हिसाबै आफस'सा मोनसे दङ आंनि थाखाय गासिबो एखेजोब जोंनि भलान्टियार फर्सआव जा दङ सोद्रोमाफोर दा बेखौ लानानै आङो दिनै बुंनो नागिरदों आं दिनै नामखौ रावनिखौबो मेनसन खालायला दरखार जायोब्ला आङो नेक्स्टआव प्रेस मिट होनायनि गेजेरजों नामखौबो खारिनाय जागोन बिथांमोननिखौ दिनै आं नुनायाव सासे बा सानैसो मानसिनि थाखायनो दिनै जोंनि अर्गेनाइजेसना बदनामाव फैदों लटारिनि खोथाखौ आं फंनैसो बुंनो नागिरदों ए टु जेड बुङाब्लाबो लटारिनि खोथायाव आंहा इनभल्भ गैयाबाबो गासिबो मानसिया इनभल्भ दंमोन दंनायनि गेजेरावबो खुनु थाखा जानायनि खुनु माबायानो सिस्टेमानो फैखायाखै बेवहाय लटारिनि सिस्टेमा जाखायाखै जोंना खावसेया डिस्ट्रिक्ट सालायो खावसेया सेन्ट्रेल बडिया सालायो बेबादि जादों ओमफ्राय थाखा जखनाखि रिसिभ जादों आंनि मेगनजों नुनायाव दा बेवहायबो किसुमान मानसिया जाय मानसिया फैसा बाहायथ'दोंमोन थाइसे थाइनै दा बे खोथाखौ लानानै गावनि गाव फैसाखौ फुल रिसिभ खालायाबालानो दाननानैसो हैनाय जादों हयथ' बहायबो इलिगेल जादों जानो हागौ दा बेखौ लानानै बेक्तिगत हयथ' बिथांमोना सुथ्रु थानो हागौ कयेकजन बिथांमोनजों दा बेखौ लानानैनो जोंनि अर्गेनाइजेसनाव ब्लेम खोलैयो आरोखि बे बिराद दुखुनांथाव खोथा आंथ' सनमान होनानै रायलायो बिथांमोनखौ दा दिनै बे सिस्टेमजों जुदि जोंनि अर्गेनाइजेसनखौ सालायनो नागिरदोंब्ला बिथांमोना खिन्थु बे गोजौआव मालाब्लाबो थांनाय नङा आं बेखौ नुहुरदों आरोखि दिनै रोखा बुंगोन आं बे मिडियानि गेजेरजों आरो बेबादिब्ला जोंखौ फोजाहरनानै लाब गैया जोङो दाबो बुंनो थाङोब्ला एक्स भलान्टियारखौनो ज' खालायनो हायाखै दा बिनि गेजेराव जोङो रायजोफोरखौसो लाबोनानै बे जोंनि उद्देश्य जोंनि थांखि जोंनि टारगेटखौसो जाफुंहोनो नागिरदोंमोन दिनै गावजों गाव एरसन एब्र' दा बेबादिया मोजां जायाखै आरोखि दा आङो बारा गोलावखौ बुंनो सानला दा दुखुनांथाव बिथ्रय जाहाथे
जों जोंनि प्रेस मिट होनायखौ नुनानै जाहाथे जोंनि मावथि लोगो बिथांमोना लोरबां एबा दुरबल जाया आंबो बेखौनो लास्टआव रिकुवेस्ट खालामसै जाहाथे गोरोबनानै खामानिखौ ज'यै मावलांफिननो हायो नङाबा जोंनि अर्गानाइजेसना थांनानै थानांगौआ बहुद गोब्राब आं बेखिनिखौनो बुंनानै आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जासिफिननानै बेखिनियाव फोजोबथ'नाय जाबाय